जों खौसे जानो हाया नामा? खौसे जानायाव माबा उसुबिदा दं बा मा उसुबिदा थानो हागौ? बाथ्रा आं स्टार्टिंखौ बिनिफ्राय लांगोन आरोखि। जों मानो खौसे जानो हाया बे आरो। Thank you. आङो एनडिएफबिनि जानानै नैबेखौनो बुंनो सानदों। आं सिङाव हाबनानै थासारिखौ नुदों। माने फार्स्ट टाइम आं जेलाव बिदि फैफेराखैमोन आरो आं ओरैबायदि नुदों, माने ना दुखुनि मोदै सख'नो ना खुसिनि मोदै सख'नो जादों मोननै। आङो जोबोद सिन्था खालामनानै आं धर्ज हमनानै थादों। मोनसेया जाहैबाय बिसिनि जाबद जिबद कारादन्द जानाय आरो गथ' लायै लायै फिसायफोरखौ लोगो हमनो फैनाय, 12 बोसोर, 13 बोसोर, 14 बोसोर गाहामसिम जानाय, बिसोरखौ नुनानै आं दुखु मोनदों। ओमफ्राय दिनै आरो माने रंजालि बैसागु बिदायनि असिलायै जिबायदि आंखौ बेयाव बिथांमोनहा लेंहरनानै अनार होदों, बे फारसे आं रंजागोन आरो आं बिथांमोननि जानानै आं नैबेखौनो दा ओरैबायदि मोनसे फिल आंनि गोसोआव सानखांनाय फैदों जे आं बिथांमोननि जानानै आङो बाहेरायाव जोंनि साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि बिथांमोनजों आं एसेब्लाबो सेयार खालामनानै बिथांमोननि गनायनि राहा एबा कौसला मा, दा मा सोलिदों, आं बेखौ बिथांमोननिफ्राय निस्सय मिथिनो नाजाग्रोगोन एबा बिथांमोनखौ आङो एप्रस खालामगोन जे बिथांमोननि गनायनि सायाव नोंथांमोननिफ्राय मा राहा लामा दङ बे आरो। थारमाने आंखौ बुंदों बिथांमोनहा, फंबायमोनहा, जे जोंथ' दुखुआवनो दंखायो सार बा आदा, बे दुखुनिखौ दाखनसै, बैसागु स्टाइल बा मडार्न सं बिदिनो एसे सेंग्रा सिख्लाफोरनि ग्रोम ग्रोम माबाखौनो एसे खनदो होननानै खावलायनायलाय आङो मडार्न संखौनो खननाय जादों आरो। खनना होगोन? दा बेखौ आङो एसे नोंथांमोननि सिगाङाव खननानै होनो सानदों लाइन मोननै मोनथामसो। रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानो नों, लाजिहां मिनिहां खालामो मानो नों, रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानो नों, लाजिहां मिनिहां खालामो मानो नों, फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो, फाग्ला जायो आङो नोंनि बे महरावनो, रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानो नों, लाजिहां मिनिहां खालामो मानो नों। आङो मोननै मोनथाम खोनादों। मोननै मोनथामा मा, खायसे अलरेडि 13 बोसोर ना मा जाखाबाय जाहैदों। ओमफ्राय बिसोरो जुदि रावबो इनिसिटिभ लाथाराब्ला 2 बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव गाव हारसिंनो गलांनायनि माबा मोनसे परिबेस फैयो जाहैदों। बेखौ आंनो खिन्थादों सानै साथामसोआ। ओमफ्राय जायफोरा जाय बिथां सासे बबेनिमोनथाय, आं बिसेस जायगानि नामखौ बावबाय, बिथाङा फासिनि अर्डार मोननाय आङो जोबोद सेयार खालामदों दहाय, खोब दुखुनि बाथ्रा खिन्थादों। दा आं बुंदों, नोङो नारभास जानो नाङा, आंथ' बेखिनिखौल'सो बुंबोनो हाबाय। दा बे ओमफ्राय खायसेया 9 बोसोर, 10 बोसोर जानाय दं। दा बिथांमोनहा बुंदों मा, माने जोंनि थाखाय सारा बाहेरायाव थांनानै एसे माबा मोनसेसो दैदेनगिरिफोरजों एसे रायलायनानै बा बर' रायजो राजानो एसे मेसेज होदो, जों इसोरनि अननायाव बोरैबा गनाय बायदि बेखौ खावलायदों। आं होनदों जागोन, आं इसोरनि अननायाव आंनि साइडनिफ्राय जा बुंनांगौ, सोरजों एप्रस खालामनांगौ, आं ट्राइ खालामगोन, आं नाजागोन। आं बे बाथ्राखौ बुंबोनाय जादों आरोखि। लामायाथ' एखे थोंजोंखालै, ओरैबायदि थोंजों। जों खौसे जानानै आवगायलाङाब्ला जोंनि जा आद्रा सिमां, आं बुजिदों एबा आं नुहुरदों, बे मालाबाबो खौसे जानानै जोङो सिगां लाङाब्ला बे पसिबोल जानाय नङा। बेनिखायनो आं एखे बिनम्र अनुरुद, आं गुरै खावलायदों, जोंनि मोनफ्रोमबो केटागरिनि, मोनफ्रोमबो थाखोनि जोंनि दैदेनगिरिनिफ्राय आराम्भ खालामनानै रायजो राजानिसिम। आंनि खुलुमनाय बेनो आंनि आरो जोबथि खुलुमनाय। आरो आं खुलुमबाय थागोन, रिकुवेस्ट खालामबाय थागोन जे जों फै खौसे जानि, खौसे आगान सुरनि, मोनसे गारांजों मोनसे सोदोबजों जों मेथाइ रोजाबनि, होमब्ला जों जोंनि गलाव सहैयैनि जेबो माने गैया। देंखोखौ आङो बोगासिनो दङ। आं रेकर्डिं रिसेन्ट खालामनो नागिरदों। आं गेजेर गेजेरबो हगारबाय थायो। आं बेखौ रिसेन्ट माबा इनकमप्लिट मेथाइआ आं दा खोनासंहोनो हानाय नङा। आङो माने मा जों खौसे जानो हाया नामा? खौसे जानायाव माबा उसुबिदा दं बा मा उसुबिदा थानो हागौ? बाथ्रा आं स्टार्टिंखौ बिनिफ्राय लांगोन आरोखि। जों मानो खौसे जानो हाया बे आरो।